खुलुमबाय स्टुडियाव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबिसारिनि रादाबफोराव दं। मैया 4 एप्रिल जौहोबथा सानाव बाक्सा जिल्लानि सदर मसुलपुराव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा ओनसोलाव सोलिबाय थानाय आयेन बेरेखा जौ भां जुवा बायदिनि हेंथायै मोनसे हानजा सुरदों। 2022 आरो 23 बोसोरारि रां बावजानि थाखाय प्रमद बर'आ 722.84 कौटि रांनि बाजेट थिसनबाय। भारतनि हादरगिरि रामनाथ कोविंद, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना आसामाव दावबायफैगोन। 25 मार्चआव रिलिज जानाय सावथुन आर सावथुना दासिम 500 कौटिनिफ्रायबो बांसिन रां आर्जिनो हाबाय। दिल्लीयाव ऐक्यरडामनिफ्राय सराय कालेखां आरो पार्कसिम दिल्ली एनसीआरनि बयनिख्रुइ देरसिन ट्राफिक जंक्शन बानायदों। आफगानिस्ताननि तालिबान सरकारा मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन आफिं आबादखौ बेन खालामनो फोसावबाय। अस्ट्रेलियानि गेलेगिरि सानै बिसि फिसाय मिचेल स्टार्क आरो बिथांनि बिसि इलिमा हिलिया क्रिकेटनि जारिमिनाव गिबि खेब वर्ल्ड कापनि प्लेयार अफ द बिमुंनि थाखाय सायख'जादों। फैगौ 9 एप्रिल आरो 10 एप्रिल खालारखालि साननैनि हाबाफारि लानानै आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटआव माहारियारि आरो हारिमायारि जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामदों। बोथोर बिगियाना फोरमायनाय बायदिब्ला आसाम आरो सा सानजा रायजोआव फैगौ साननै अखा हाबावनो हागौ होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्लायाव थानाय गासैबो भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा सरखारि खालामनांगौनि दाबिजों गोख्रोङै सोमावसारदों। अभ्यापुरीनि सृजन ग्रामाव आइ दैमानि सायाव बानायफुबाय थानाय दालांनिफ्राय गोग्लैनानै सासे खौरांगिरिनि जिउ खहा। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।